नोंथांमोनजों आं हायोब्ला गाबोन समनि मथा मथि 8थानिफ्राय 9थानिफ्राय आं लाइभ थानो नाजागोन। 4 थारिख मे, गाबोन जोंहा इलेकसननि रिजाल्टखौ जों मोननो थांगासिनो दङ। माबे इलेकसन? जोंनि एसेम्ब्लि इलेकसन, माने गुबुन गुबुन स्टेट, अल इण्डिया गाबोन जेसेबां इलेकसन जादों थांनाय नैबे समाव, दा बेखौ जों गाबोन खेबसेनो मोनजोबनो हागोन आरोना। बबे बबे स्टेटआव सोर सोर बिजेपि दायो ना सोर जायो, बेखौ जोङो मिथिनो मोनगोन। थिग बेबायदिनो जोंहाबो गाबोन जोंनि आसाम स्टेटआव सोर गिबि मन्थ्रिनि मासिखौ मोनगोन, गौरब गगै ना मा होनो हेमन्त बिश्व शर्मा? आंनि मथेबा हेमन्त बिश्व शर्मायानो थाफिननांगौ। जोंनाव इभिकसन खालामनांगौ, बेनो हाइ टाइम। आं बेखौ डाइरेक्ट बुंबाय। दिनै पलिटिक्स खालामनायनि सम गैला। पलिटिक्स माने इलेकसना फैनो बिराद गोबाव टाइम दङ आरोना। दा जेखि जाया, जायखि फैया, जों बेखौ बुंनानैबो रायनानैबो जोङो दा जेबो जाला। माने थाइनाया थाइखाबाय अलरेडि। खालि मा होनोमोनलाय, गेसाव ना गोफोन, जों बेखौल' नायनांसिगोन आरोना। जोङो इउपिपिएल पार्टि हिसाबै बा बिपिएफ पार्टि हिसाबै सोर देरहागोन जोंनि नैबे बिटिसिआव। बिटिसिआव जोंना 15था सिट दङ। बे 15थायासो जोंनि थाखाय एकदम मस्ट इम्परटेन्ट साबजेक्ट दिनैनि दिनाव। जों सोर देरहागोन? दा दिनै जोङो नायोब्ला, एक्जिट पलफोरखौ नायोब्ला, स्टेटनि एक्जिट पल, सेन्ट्रेलनि एक्जिट पल बा नेसनेलनि एक्जिट पल आरो जोंनि लकेल एक्जिट पलफोरखौ नायोब्ला, जोङो माने गावबागाव गावबागाव पार्टि लानानैसो माने एक्जिट पलखौ होनाय बायदि जोङो नुनो मोनदों आरोना। रेयार आरोना खुब। दा बुंनो हाया, माने 50-50। जायफोर निउस पर्टेलफोर दङ, 50-50। दा मोनसे मोनसे माखासे ग्रुप अफ मा होनो निउस ब्रडकास्ट बा निउस प्लेटफर्मफ्रा बुंदों बिपिएफआ 11था देरहागोन, 9था देरहागोन, 8था देरहागोन, 15था देरहागोन, बैफोरबायदि खोथाखौ दिनै बुंदों। आरो फारसे माखासे साइड 50% मिडिया पार्सन्सफ्रा बा मिडिया प्लेटफर्मनिफ्राय दिनै इउपिपिएल, कंग्रेस बेफोरबायदि खोथाखौ जोङो बुंनायखौ नुनो मोनदों। इउपिपिएलआ 11था, 12था, 11था, 12था, 9था, 8था, 7था बेबायदि एक्जिट पल होनायखौ जों नुनो मोनदों। दा जों लकेलनिखौ बुङोब्लाबो, लकेलनिखौ जोंनि फ्राय बिटिआरनि सिंनि बा क'क्राझारनिखौ होनना बुंबाबो जेबो नङा। क'क्राझारावबो बिपिएफ ना बिपिएफनिखौ बांसिन देरहानाय होयो, इउपिपिएल नाबो इउपिपिएलनिखौ बांसिन देरहानाय होयो आरोना। दा जोङो एकदम एक्जिट पलखौ जोङो बिसास खालामनो हाला, बिसास खालामनो हाला। जों जास्ट जोंनि मावनाय, जोंनि जे माबाखौल' मा होनोमोनलाय, जोंनि एडभान्टेज। एडभान्टेजआ जों अबाव मोनदों होननानै बुङोब्ला, इउपिपिएलआ एडभान्टेजखौ अबाव मोनदों होननानै बुङोब्ला, जे बिपिएफआ एनडिए एलायन्स जानानै माखासे गावनि हार्डकर, जायफोर गोदो गोदायनिफ्रायनो नांथाबनानै थानाय भटार्सफोर, बिथांमोननि भटखौ खोमानानै लानो गोनां जादों। दा बेनि थाखाय इउपिपिएलआ एडभान्टेज जागोनखौ नुहुरदों आरोना। जायोब्लाथ' इउपिपिएलआ मोजां सिटआव माने देरहालांगोन आरोना। मोजां नाम्बार्स लानानै दिनै मा होनो आसाम एसेमब्लियाव थांनो हागोन एमएलए महरै आरो केबिनेटआवबो जायगा मोनहैगोन साथाम साब्रै मन्थ्रि बे। आरो दा जोङो गाबोननि समखौ नेनांसिगोन। जोङो दा एक्जिट पल होनो हाया। सोर देरहागोन, सोर देरहाया, सोर बेसे सिटआव देरहागोन, जों बेखौ एक्जाक्टलि होननो हाया। बा बे बिराद कनफिउस आरोना, कनफिउस ना बिपिएफ ना होनथारनो हायो ना इउपिपिएल आ होनथारनो हायो। जास्ट जोंनि माबाखौ एन्टारटेन खालामनो थाखायसो एक्जिट पला दिनै जागासिनो दं आरोना। एन्टारटेन, पाब्लिक एन्टारटेन खालामनो थाखाय दिनै एक्जिट पला माने। गावबागाव पार्टिखौ मोजां मोननानैसो जानला मोनला एक्जिट पलखौ दिहुननाय नुनो मोनदों आरोना। दा बे खोथाया बेल' जे इउपिपिएलआ माखासे एडभान्टेजखौ मोनदों, बेल'। आरो बेनि बाहेरा जेबो गैया। दा बे एडभान्टेजआ जुदि भटआव कनभार्ट जादोंब्ला इउपिपिएलआ थांबाय आरो हमथानो हाला, बेबायदि आरोना। दा आङो दिनैनि समाव माने बेखौनो आर'ज गाबगोन जे जों जायखौ सापर्ट खालामदों एज ए इउपिपिएल, जों इउपिपिएल देरहाजानायखौ एकदम लुबैयो आरोना, लुबैयो। दा जोंनाव माखासे रिपर्ट फैदों। रिपर्टआव जोङो 9था देरहानायनि मा रिपर्ट फैदों आरो एस ए इउपिपिएल आरोना, एस ए इउपिपिएल। जोङो माने जोंनाव गोजौनिफ्राय रिपर्ट फैदों, 9थानिफ्राय 12थासिम देरहानायनि रिपर्ट फैदों आरोना। दा बियो बेसेबां जाथावो जाथावा, जोंहा बेखौ बुंनो हाला। जास्ट जों एजुम खालामनो हागोन। माने आंबो जेनेबा आन्दाज खालामदों आरोना, बेफोरबायदि एडभान्टेजफोरखौ नायनानै जे 9थासो, 8था 9थासोआ देरहाथारनांगौ, एकदम 8था 9थासोआ देरहाथारनांगौ। इउपिपिएलआ 8था 9थासोआ देरहाथारनांगौ। आरो जेनेबा जोंबो एसे खोनासंबाय, ओरैनि ओरैनि कन्टेक्ट खालामबाय, नायबाय, ससियेल मिडियायाव नायबाय, बेफोरबायदि बुंनायखौ नायनानै जोङो 8थानिफ्राय 9थासिमाव देरहानो हागौ बे आरो। दा नायनि, गाबोन मोनसिगोन। गाबोन रंजानो रेडि जादो। जायखि देरहाया जोंथ' रंजागोन, जायखि देरहाया जों रंजागोन। खालि जोंनि बर' दैदेनगिरियानो देरहानांगौ। बर' जाय केन्डिडेट बिथांमोनहा देरहायोब्लानो जोंनि बर' हिसाबै, एस ए बर' हिसाबै जों फार्स्टआवनो जों बर', मिथिबाय? फार्स्टआवनो जों बर', बेनिफ्रायसो जोङो इउपिपिएल, बिपिएफ। दा एस ए बर' हिसाबै जोंहा गोजोननाय थागोन आरो जायखि देरहाया। दा बेनो आरो। दा जोंनि बर' आरो देरहानांगौ, जोंनि बर' केन्डिडेटआनो बांसिनखा। जायखिजाया बर'आनो देरहालांथारनांगौ, आंहा बेखौनो आसा थाबाय आंनिफ्राय। दा नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना मा सानो, कमेन्ट बक्सआव होनानै होबानो जाबाय। सोर सोर बेसेबां देरहागोन? दा नोंथांमोननि जे नाम्बार होनाय, बेयो बेसेबांसिम थायो, नोंथांमोनाबो बेखौ माने नायनो हागोन आरो जे गाबोननि रिजाल्टखौ लानानै माने थुलुना लानो हागोन आरो जों बेसेबांसिम आवगायदोंमोन, जोंनि सार्भेया बेसेबांसिम माबा जादों बेखौ आरो जोंनि एक्सपेक्टेसन बा जोंनि मावनायनि फिथाइया बेसेबांसिम खाथिसिम सहैदों बा बारलांदों, जों बेखौ हमनो हागोन आरोना। दा जेखि जाया, गुड नाइट दिनैनि थाखाय। दा गाबोन लोगो मोनलायगोन। आं गाबोन लाइभ फैगोन नोंथांमोनजों। आं हानायखिनि लाइभ फैनो आं गाबोन नाजागोन आरोना। खुलुमबाय।